हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। गोबांथार कमेन्ट्स आदा बीटीसी आव साख्रि मोनमारनाय नंला नामा एबा गभर्नमेन्ट थायाबा मा जागोन आरो गभर्नमेन्ट थायोबा मोनगोन ना मोनला आरो अक्ट'बराव 50,000 भेकेन्सिनि साख्रि होगोन बेखौ सोर होगोन स्टेट होगोन ना बीटीसी होगोन बेनि सायाव लेटेस्ट आपडेट दङ। एन्ड आसामनि गोदान साख्रि 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो लोगोसे थालांनाय पेन्डिं जानायफोरा मा जागोन बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा जोङो लेटेस्ट आपडेट नोंथांमोननो लाबाय थागोन बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव। दा जोङो जेनाखि कमन कुइसन फैगासिनो दङ बीटीसी आव दा बेखायनो जों थांग्रोनो बीटीसी नि अफिशियेल वेब। दा गोबांथार कमेन्ट्स आरो गोबांथार गिनाय सोमजिगासिनो दङ। अलमोस्ट 60,000 स्टुडेन्टफोरा एग्जामनि रिजाल्ट नेगासिनो दङ। बेनो जाबाय बीटीसी आव 3rd ग्रेड लानानै बेनिफ्राय ग्रेड 4 लानानै आरो लोगोसे टेटखौ लानानै आरो दा मोनसेल' बाथ्रा सिबा बुंखाबाय बीटीसी नि सिबा बेनो जाबाय एमसीसी आव कुनु रिजाल्ट होनाय चान्स गैला एबा पावार गैला एबा जेबो बिदि रल गैला। अके गभर्नमेन्टआ दायो बर्तमान जोंनि बीटीसी आव गभर्नमेन्ट गैया। दायो जोंनावहाय गभर्नरा सालायगासिनो दङ आरो बे जोंनि इलेक्शना जाहैबाय 2025 नि दायो हमना ला सोलिगासिनो थानाय 22 सेप्तेम्बराव इलेक्शन जागोन आरो 26 आव रिजाल्ट मोननानै अक्ट'बराव हमना ला सरकार दागोन। दानिया सरकार दागोन एबा दाया बेखौ जों सोर दागोन डाइरेक्ट बुंनो हाया। नाथाय मोनसे बाथ्रा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आरो टेटआ मा जागोन नैबे टेटआ गोबां सेफ जोनाव दङ बर्तमान। अके बाट 3rd ग्रेड आरो लोगोसे ग्रेड 4आ एसे दायो बर्तमान जेबो रिस्क लानो हाथ'वा। नाथाय मोनसे बाथ्रा जुदि गभर्नमेन्टआ थाफिनोबा 100% नोंथांमोना बे जेरावनाखि 100% नोंथांमोना जेरावनाखि पेन्डिं जानाय बेनिफ्राय रिस्टार्ट जागोन आरो जुदि गभर्नमेन्ट थायाबा रेड जोनाव दङ बेखौ जों दा हमना लानो हायो। दा हमना ला रिसेन्टलि डिग्री लेभेलाव पास जानायफोराबो रेड जोनाव दङ। दा बेखौ जेबो गेरेन्टि लानो हाया। अके बाट बीसीडीसी आरो लोगोसे फरेस्टआ जागौबाय बे हमना ला जासिगोन होनना जों लास्ट चान्सखौ लानो हायो। नाथाय जेनाखि पेन्डिं जानाय बेफोरो माने एकदम रिस्कआव दङ आरो। अके मानोना जोंहा 2019 आवनो मोनसे प्रुफ मोनखादों जेराव फरेस्टनि फिजिकेल टेस्ट जादोंमोन नाथाय गोदान सरकार फैनानै एग्जाम जायालासिनो थानायखौ पेन्डिं थानायखौ केन्सेल खालामनानै बेखौ दोननाय जादों आरो दा बेखौल' आसा खालामो जुदि गभर्नमेन्ट थायोबा नोंथांमोना साख्रि जागोन आरो गभर्नमेन्ट गैयाबा रेड जोनाव दं होननानै साननानै लाथ'नो हायो। 50-50 दायो लाथ'नो हायो। अके थ' बेखौ जों बेयावनो फोजोबबाय। देन दानिया अके अक्ट'बराव अक्ट'बराव 50,000 केन्डिडेट्सनो बेनो जाबाय साख्रि होगोन सोर होगोन बेनो जाबाय आसाम स्टेट। अके आसाम स्टेटआ होगोन खानापारा फिल्डआव होगोन बेयाव थागोन एडिआरइ थागोन। अके एन्ड आसाम पुलिस थागोन बेनिफ्राय DEE थागोन। अके एन्ड बेनिफ्राय हायार सेकेन्डारि लेभेलनि हमना ला GT PGT बे थागोन एन्ड लास्ट बेनो जाबाय मेडिकेल। अके बेनो जाबाय DME बे थागोन 3rd ग्रेड लेभेलाव बेनो जाबाय टेक्निकेलाव आरो लोगोसे नन टेक्निकेलाव एन्ड ग्रेड 4 आव। दा ग्रेड 4 एक्चुअलि एग्जाम जायाखै नाथाय ग्रेड 4 गोदान पस्ट फैगोन। दा रिसेन्टलि मोजां खबर सफैदों बेनो जाबाय हेल्थआव आसामनि हेल्थआव 2000 नि बारा पस्टआ दंबावो लांदां जानानै बेखौ थाबैनो एप्लाइ खालामसिगोन। बेनो जाबाय दानि अनगयिंखौ दानि सोलिबाय थानाय मेडिकेलखौ होखांबा आरो मेडिकेलाव बे 2000 फैनानै 3rd ग्रेडआव हमना ला जोंहा टेक्निकेलाव 1000 नि बारा पस्टआ दं होननानै खबर मोननाय जादों। एन्ड बेनिफ्राय नन टेक्निकेलाव 400 नि खाथियाव दं होनना खबर मोनदों एन्ड ग्रेड 4 आव 600 नि बारा पस्टआ दं होननानै खबर मोनदों आरो। अके थ' बेखायनो मोनसेल' आंनिफ्राय जे नोंथांमोना एडभाइस होयो थ' स्टाडियाव थाबाय था टेनसन लानांला गोदान स्टार्ट खालामदो गोदान फ्रेश माइन्डजों नोंथांमोना फरायफिनदो। बेनो जाबाय एडिआरइ गोदान फैगोन 3.0 फैगोन एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिस फैगोन बेनिफ्राय मेडिकेलाव फैगोन आरो लोगोसे टेट फैबावनाय चान्सआ दं आसाम स्टेटआव नेक्स्ट लेभेलाव। मानि थाखाय फैगोन होनोबा 2026 आव एसेम्ब्लि इलेक्शन दङ दे बिनि सिगां आरोबाव थांखि लादों सरकारा आसाम स्टेटआ गोदान साख्रि होनो आरो बेखायनो नैबे डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जानानै नैबे जानुवारि आरो फेब्रुवारियाव साख्रि मोनगोन। अके मार्चसिम थाङा मार्चआव एमसीसी नांगोन आसामनियाबो बेखायनो हमना ला डिसेम्बरनिफ्राय हमना ला जानुवारि आरो फेब्रुवारि बे मान्थ मोनथामाव फुरा साख्रि मोनगोन। दा बेनो टेनसन दालासै नोंथांमोना फंबायमोना मोजां फरायफिनदो एन्ड बयनिसिमबो बेस्ट अफ लाक।